गिबियावनो आंनि भिडियोखौ मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडियोआव बरायबाय। लोगोसे जायफ्रा दिनैसो आंनि भिडियोखौ नायजेनदों नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि दिनैनि भिडियोआव बरायबाय आरो लोगोसे खावलायबाय जेन चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौबो अन खालामनानै लायो, बेनि थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। लोगो नोंथांमोन, बड' गस्पेल मिउजिक भिडियोखौ नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन, दिनै गेदेर सान लोगो, दिनै गोथार सान। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बेथलेहेम प्रडाक्शन इउटिउब चेनेला लानानै फैगासिनो दङ 2025 मायथाइनि साबसिन हामसिन बड' गस्पेल मिउजिक भिडियोखौ। सोरगोनि राजाया सारिफैबाय बड' क्रिसमास सं। बे मेथाइखौ सुजुदों आरो टिउन होदों मिस्टार बिरफन नार्जारिया आरो मिउजिकखौ होदों कृतिसुन्दर बाग्लारिया। आरो बे मेथाइयाव रोजाबदों जोंनिनो साबसिन हामसिन गस्पेल सिंगार गिलबार्ट हाज'वारि आरो सुस्मिता नार्जारि मोनहा। बे भिडियोआव फाव खालामदों मिस प्रेसमि इसवारि आरो लोगोफोरा। केमेरायाव दङ कृतिसुन्दर बाग्लारि। एडिटिंखौ खालामदों कृतिसुन्दर बाग्लारिया। बे क्रिसमास भिडियोखौ फैगौ डिसेम्बर 2025 मायथाइ नोंथांमोना नुनो मोनसिगोन। अब्ला लोगो नोंथांमोन नेनानै थादो। आसा खालामबाय उननि भिडियोआव जोङो लोगो मोनज्लायगोन होननानै। दानो बयजोंबो गोजोननायखौ लाबाय। गोजोनथों। सारि जाफैबाय बुहुमा, जै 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 फोरबु जिसुनि, जै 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 जिसु सारि जानायनि।